खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आं बे समाव दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे रौमारि होननाय जायगायाव दंफैयो मानोना दिनै बेयाव NGO जों लिंजानाय मोनसे गामिनि मिटिं दङ दा मिटिङा जाहैबाय माने बे गामियाव जाफ्लेबाय थानाय जे घटनाफोर बेफोरखौ माबोरै समाधान खालामनो हागोन जेनेबा जोंनि गामियाव जों दा गोबां नुनो मोनो बेबायदिनो माब्लाबा जोंनि गामियाव जाफेरि घटनाफोरबो जायो नै दा बे घटनाफोरखौ सावरायनो थाखायनो जोंनि NGO निफ्राय मोनसे मेल लिंनाय जादों बेनिखायनो बेयावहाय दिनै गोबां गुबुन गुबुन गामिनिफ्राय बेबायदिनो जोंहा गामिनि मुरब्बिफोर फैदों गावबुराफोर फैदों दा बिनि सोमोन्दैनो गुवारै सावरायगोन दा बिनि नुथायखौ आं एसे उनाव नोंथांनो देखायलांगोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय था चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे लाइक आरो कमेन्ट खालामनांगौ बिदिब्ला आं नोंथांनो देखायलांनो मा मा सावरायलांगोन एसे उनाव नोंथांनो देखायनाय जागोन बिसोरनो जाहैबाय जों गामिनि आदामोन बे मिटिङावनो बाहागो लानो फैनाय जादों आरो दिनै गोबां सोरमोन यूट्यूबाव होनो दिनैनि मेलाव सावरायनो गोनां आयदाफोरखौ लिरथुमना लानो थाखाय बेयावहाय साफ्रोमबो गावबुरा गामिनि इन्टेलेक्सुवेलफ्रा नटबुक मोननाय जायो साफ्रोमबो गामिनि इन्टेलेक्सुवेल गावबुरा बिथांमोन आरो मा आयदानि सायाव दिनै सावरायगोन बेयावहाय जोंनोहाय माखासे लेखाफोरखौ होनाय जाहैबाय बे जाहैबाय बेवहाय बुंदों गोजोन आरो गोग्गोम न'खर दानायनि थाखाय बेनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन दा बेफोरबायदि लेखा रानना होबाय जोङोहाय आरो बेजों लोगोसे नैबेयाव बायदिसिना भिलेज के लिडार ओरिएन्टेसन नैबेनि सोमोन्दै सावरायगोन बे गोबां आयदाफोर दङ बेनि सोमोन्दै सावरायगोन आरो बेफोरबायदि गोबां जोंनो लेखाफोर होबाय आरो बेफोरबायदि जाहैबाय बेफोरबायदि भायलेन्स एगेन्स्ट वुमेन एन्ड चिल्ड्रेन बेफोरबायदि गोबां जोंनो होबाय बेनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन आरो माबाफोर जोंनि गामियाव माबाफोर समस्याफोर जायो बे बबेयावनो जों नटबुकआवहाय जों लिरनानै लानांगोन दा बेनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन दा नोंथांमोना एसे सावरायनायफोरखौबो देखायनो थाखाय बानायाखै होनदों जिबि रैखानि थाखायनो बानायदों होनदों बिदि रक्षा जन्ने बिदि नहे जिब रक्षा जन्ने बिधि आं बेखौ मानियो बेखायनो जोङो माखासे गाज्रि हाबाखौ होबथानोब्ला जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि आरो जोङो बयबो गाज्रि हाबाखौ होबथानो ग्रोम ग्रोम गसंथानांगोन बेखौ बुंनानै आं दोनथ'बाय गोजोन्थों লগতে বিভিন্ন গাঁৱৰ পৰা অহা গাঁওবুঢ়া বা মিছিমিছি মেম্বাৰসকল বা প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী ভিলেজ ডেভেলপমেণ্ট কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী যিয়ে নহওক আমি সমাজৰ উন্নয়নৰ কাৰণে বা নিজৰ সমাজৰ দায়িত্ব লৈ পেলাই ইয়াতে আজি প্ৰতিনিধিত্ব কৰিবলৈ আহিছোঁ সকলোকে মই আজিৰ এই সভাৰ জৰিয়তে কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰিলোঁ আমি যিটো 4টা ভোট পাইছোঁ কৰা হৈছিলে আজিৰ এই কাৰ্যসূচীত আমি বেছিকৈ টেনশ্যনত পৰি যায় মানে মা দেউতাক হলিয়া হ'ব নিজৰ ভনী
एकर फलियाव এনেको ব্যৱস্থা হৈ যায় তো এই কেতিয়াবা ডিভাইন ৰুল খেলিব পাৰে Coba itu tanya. Boiler beli ada yang boiler beli jam. Nuak sini mana? Aku makan beli. Ma? Makan. Oh, ada sini. Boiler beli ada yang. Gerak getau. Tahunya? Oh, tali jahol. Nak. Makasih ya. Nak bahasa. Nambah kayak gini. Nah itu tomato dia nakai, pasang tomato dia nakai, tomato dia tu nakai. Itu mesin ada, itu mesin. थांनायनि उनाव दानिया न' फारसे आवगायफिनसिगोन दोननाय गारियाव गाखोनाय जाबाय न' फारसे थांफिनसिगोन गोबां बाथ्रा सावरायबाय